इसोरनि गोथां रावा बुंदोङो गितफोरनि बिलाइ 32 नम्बरनि 8 सारियाव लिरनाय दङ जिसुनि मुङै आङो नोंनो बुद्धि होगोन आरो नोङो जे लामाजों थाबायलांनो नांगौ आङो नोंखौ बे लामाजों दैदेनलांगोन नोंखौ दिथा होनानै आङो नोंनो परामर्श होगोन। जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय दिनै जायहा गावनि फोथायनायखौ इसोरनि सायाव दोनगोन आरो मोनफ्रोमबो खामानि मावनायनि सिगां इसोरनियाव फोथायनायजों मावगोन आरो मोनफ्रोमबो खामानि मावनायाव इसोरनिफ्राय बोर आरो आशीर्बाद हेफाजाबखौ बिगोन। इसोरा बे मानसिफोरनि लागै गिदिर बे मोनसे समायखौ लादोङो। इसोरनि गोथां रावा बुंदों आङो नोंनो बुद्धि होगोन। जोङो दिनै थांनानै थानाय समाव जोंनो बुद्धिखौ नांगौ। धोरोमिया जिउ खुंनो थाखायबो जोंनो बुद्धि गियानखौ जोंनो नांगौ आरो जोङो मोनसे मोजां न'खरखौ खुंनो थाखाय न'खरखौ सालायनो थाखाय मोजां न'खर दाखांनो थाखायबो जोंनो बुद्धिखौ नांगौ। जोङो दिनै जेखि खामानि मावा मानो जोङो बे खामानिखौ मावफुंजोबनो थाखाय जोंनो इसोरनि बुद्धिखौ नांगौ आरो दिनै जायफ्रा इसोरनियाव फोथायनायखौ दोननानै खामानिखौ मावगोन आरो मोनफ्रोमबो खामानि मावनायनि सिगां इसोरनियाव हेफाजाब बिगोन इसोरा बुंदों आङो नोंनो बुद्धि होगोन आरो बुंबावदों दि नोङो जे लामाजों थाबायलांनो नांगौ आं नोंखौ बे लामाजों दैदेनलांगोन। जोङो दिनै ख्रिस्टियान बिमा बिफा जानानै जोङो माबोरै थाबायलांनो नांगौ माबोरै न'खरखौ जोङो दाखांनो नांगौ इसोरा फोरोंगोन होननानै जों दिनै खोनाबाय। जोङो सासे जोहोलाव जानो हागौ लाइमोन सिख्ला जानो हागौ जोङो जेखि बैसोनि जाया मानो जोंनो इसोरनि हेफाजाबखौ नांगौ आरो दिनै जायहा इसोरनियाव फोथायगोन गावनि गोगोम फोथायनायखौ इसोरनि सायाव दोनगोन इसोरनि गोथां रावा बुंदों आरो नोङो जे लामाजों थाबायलांनो नांगौ नोंखौ बे लामाजों दैदेनलांगोन। खोनासं आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबायफोर बे गुवार संसाराव जोङो बबे लामाजों थाबायनो नांगौ आरो जों मावनाया जि गोथों जों समाव बुजिनो हाया। आङो बबे लामाजों थाबायलांगासिनो दङ आंनि मावनाया इसोरजों नाजावजानाय जादोंना जायाखै जों गोबां समाव मोजां आरो गाज्रिखौ जोङो मिथिनो आरो बुजिनो हाया जायो आंनि अनजाग्राफोर। नाथाय इसोरा समाय लादों बियो नोंखौ सैथो लामाजों दैदेनलांगोन। नोङो लाइमोन ख्रिस्टियान जोहोलाव सिख्ला जानानै माबोरै थाबायलांनो नांगौ माबोरै मावनो नांगौ इसोरा नोंखौ फोरोंगोन होननानै बुंदोङो आरो जोङो दिनै ख्रिस्टियान बिमा बिफा जानो हागौ। ख्रिस्टियान बिमा बिफा जानानै जोङो माबोरै न'खरखौ दाखांलांनो नांगौ इसोरा फोरोंगोन होननानै बुंदों। बेसे मोजां आंनि अनजाग्राफोर बिफा इसोरजों जोङो फोरोंजानो मोननाया बिफा इसोरजों जोङो दैदेनजानो मोननाया बिफा इसोरनि दिन्थिनाय लामाजों थाबायनो हान्थिनो मोननाया बेसे मोजां आंनि अनजाग्राफोर आरो इसोरा बेखौनो सैथो लामाजों नंगौ लामाजों आरो नों जे दिनै थांनो नांगौ हान्थिलांनो नांगौ बे लामाजों नोंखौ दैदेनलांगोन होननानै इसोरा बुंदोङो आंनि अनजाग्राफोर आरो जोबथारनायाव बुंबावदों दि नोंखौ दिथा होनानै आङो नोंखौ परामर्श होगोन। बियो नोंनि थांनाय फैनायाव नोंनि जानाय उन्दुनाय नोंनि मावनायाव गासै बिसयाव बियो गावनि गोथों नोजोरखौ नोंनि सायाव दोनगोन। गोथों नोजोरखौ नोंनि सायाव दोननानै नोंखौ बियो परामर्श होगोन नोंखौ फोरोंगोन नोंखौ दैदेनगोन आरो बियो नोंनि जिबनखौ नोंनि न'खरखौ दाखांगोन। दिनै नोंनि जिबनखौ सोर परामर्श होदों आंनि अनजाग्राफोर
जों गोबां समाव लोगोनि जों परामर्श लायो। सोरबाया सोरबा सासेनि परामर्श लायो। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै इसोरनिफ्राय परामर्श जों लानो नांगौ। बेनिखायनो फै जोंनि न'खर दाखांनायाव, जोंनि मोनफ्रोमबो खामानि मावनायाव जोङो आफा इसोरनिफ्राय, बिफा इसोरनिफ्राय जोङो फोरोंजानायखौ जोङो नाजावनि आरो जोङो फोरोंजानायखौ जोङो लामा नायनि, जेन' जोङो मोजां जिबन जों दाखांनो हानाय बादि, जेन' जोङो बे लिमिनला संसाराव इसोरनि इस्सा बादि जिउ खुंनो हानाय बादि बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।